खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों रायजो सरकारनि मोनसे गोदान थांखि जाय बिथांमोना सरकारि साख्रि मावबाय थादों बिथांमोननि थाखाय बे खौराङा जोबोरैनो गोनांथिथार जुदि नोंथांमोना सरकारनि साख्रि मावबाय थादों एबा सोरबा सरकारनि साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाबै मिथिस्लाबै रुंसारि जायोब्ला एबा रुंसारि जानाय सरकारि साख्रि मावबाय थानाय समाव रुंसारि जानाय बिथांमोननि थाखाय मोनसे रायजो सरकारनिफ्राय मोनसे गेदेर थांखि लानाय जादों आरो बे थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय समाव जुदि सोरबाफोर सरकारि साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाबै मिथिस्लाबै रुंसारि जायोब्ला अब्ला बे सरकारि साख्रि मावनायनि बेथनखौ 80% गावनि बिसिफोरा एबा गावनि बिसिया मोननो हागोन आरो 20% गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि थाखाय 20% बेथनखौ होनाय जासिगोन होननानै बिथां रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि सरकारि साख्रि मावग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां सोरबाफोर जुदि सरकारि साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाबै मिथिस्लाबै रुंसारि एबा मुंख्लं जायोब्ला बिथांनि बेथनखौ गावनि आंगो बिसिया 80%खौल' मोननो हासिगोन आरो आद्रा थानाय 20% बेथनखौ गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि थाखाय आलादायै होनाय जासिगोन एबा बेबायदि आयेनखौ लाबोनाय जासिगोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। सरकारि साख्रि मावग्रा आरो बिनि न'खरनि थाखाय मोनसे गिदिरथार फोसावनाय जेराव 20%खौ एबा 20% बेथनखौ बिमा बिफानि मुङाव होनाय जासिगोन आरो 80%खौल' गावनि आंगो बिसिनि थाखाय होनाय जासिगोन। बे आयेनखौ थाबैनो लाबोगासिनो दं होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। साख्रि मावनाय समाव रुंसारि जायोब्ला बे रुंसारि न'खरनि एबा रुंसारिनि आंगो बिसिनि थाखाय 80%खौल' गावनि आंगो बिसिनि मुङाव होनाय जागोन आरो 20%खौ गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि थाखाय होनाय जासिगोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनायखौ एबा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।